Jodino nungni laibo abano mana musungo bebakno. Haike o video bai paithak jara gdalai tongdi. O video ni episode 1 angama haikor saka akor no kundina sanani nangya. Nini live no belai ke hamya khlayo. ते आकोग्रंग का कास नहीं होगा कास मुझसे नहीं होगा आकोग्रंग संग सानने से नांगिया अमोदो काइनि वार्ड सिमिंगसी गोबां मा कगनि बिसिंगो जस्ट काइनि वार्ड सिमिंगसी अक वार्ड रंगनो कुनो देरे यूज ताख्लाइदि तामो हनके नों लाव सिमिंग गलायनाय सागाव कासै मानगला नंबर 5 सामदे किसी दिन नोंनि लाइबो मुंसासो सामं कतरमा खलायनानि तै नोंनि नावरो बखाव अमा हायकाव वानसुगि टंखा कुस बारा कारुंगा माने के काल कारुंगा खोना खलायनाय अबतिर हमाने आवने प्रू डेस्टिनेशन हंजागो मैं ये करना चाहती हूँ किसी दिन मैं कर लूंगा किसी दिन एटीट्यूड व नसल हुई टंगो जे खायना मुसुमाने दिनिन सिमिं खायनाबा जे खायना मुसुमान ताबुन सिमिं खायनाबा खोना खलायनाय हनमा हमाने टाइम पूरा लॉस नगै पायनाय सालनै सालथामनि परे आं बिजनेस खालायनाय तै सालनै सालथामनि परे आं आंनि बोखानि कगनो सानाय नानि सिमिं आं परिनो स्टार्ट खायनाय आं टपार नने बागै जों पहिले नों अकगनो साग्रानाय हायके ओला आम तलक निने पूरा मास नाङै पायनाय पूरा एक बोसोर नाङै पायनाय तै नों उकलक वान सुगैनाय खेंके नों अकगनो मुइतु माननाय कांगो ताङै खायजलिया हनै वालनि 98% बरनरो अबटिनो अंगो निबागे बायाब्रक जे नों खायना मुसुंमाने आबटिनि सिमुना सुरु खायदि बायाब्रक नोरा आनि खरां खोनाटक जे फाना अंगै मानो तामो हनके आंबो ताबु सिकटाल भिडियो एडिट खायद्राब ते आबनि बागे एक्सपर्ट अंगै मानया ते बायाब्रक नोंनि लाइभ जे खायना मुसुंमाने आबनो तिनि सिमिं खलायका हनके नों तै लाइ थाङै तै होना नांगला आंबो आमते सखलाय जालिया बला आबति रखनै बिजनेस नि आइडिया दंगो हनके नोंनि बिजनेसमैन कटरमा अंगनामो संगो हनके नों आब तिनि सिमनो सुरु खायदि तै नों खरजा संगनि बखानो कवरनो सानामो संगो हनके आब तिनि सिम सेंदि जोंरो गानाय फायगा पड़ना नाङै दंगो हनके आबनो ओलो पड़नाय हने खाटियावै ताबुनो सुरु खायदि पड़नानि नायदि मैं ये करना चाहता हूँ किसी दिन कर लूंगा हम कैसा नमुनासी ओ कगरगनि ब्रेन न लूज खलायो आजकारंग हने जों जुदिनो हनका हनके आबते नों खाका हनके आब बेलायखे निन बाय काहामंनाय निने अवेयरनेस इच्छा शक्ति आबते न बारिनाय जुदिनो नों ताम खायने पालमा अंगै दं हनके अबनो नों दिनि सिमनो वान चगैनानि बखावो आं दिनि सिमनो अ सामुनो खलायनाय हनै हाकेनि र अमहाय शक्ति फाइफैने आबनो नों दिनि सिमनो खलाय माननाय नंबर 4 बट लेकिन नों जुदिनो खरसा सरंगो नगो इंस्पायर हंके नों बिन साइपने तेबो काहाम बेटार अंगना मुसुंगो लेकिन माने के नों रमदि इ रखने खाकामानि सुदा आबो वान सुंमाने हाइसिमिं आबोनि दिमाग वान सुगो आबो नों खलाय मांगला नों लेकिन होनो मैं ये करना चाहती हूँ लेकिन अब आवश्यक अंगनाय आफरुनि ब्रेन नेगेटिव माइंड नो मुनाने चेंसिनाय आबन बागे मोटिवेशन रो ब्लॉक नि पायो आंबो आन बखरे कक साना मुसुंगो लेकिन बस नेगेटिव थिंकिंग सुरु तैनि इच्छा शक्ति बो कम नगै पायानो नों कक सानानि हनके जेफोर पानो मोइतो खलायदि बाट अबनो नों ताटुबदि तै लेकिन हनि मारगनबो औ वाल्लो गोबां को 98% बरनो ओ लेकिन हनि हेमानि और कक बाय बरनि इमांग न टाइम बर सक्सेस बिजनेस खलायना मुसुंगो लेकिन आपते रोता हंदी आंगो बिजनेस खलायना मुसुंगो आपते से हंदी पुरानी कॉन्फिडेंस बाय सादी तै नों आर जायगाव लेकिन हमाने वार्ड दंगो यूज ता खलायदि हेके बाय ब्रक नर आना भिडियो ने थ्रो किसला नॉलेज मांखना ते आबन बागे आना चैनल सायावै नाय टंगदि हा हामबाय जतो दो दंना आना भिडियो पाइ थाक जरा नाय तमनि बागै